Ada sengta takar gula bazar ni sekretari by kok salai nanya ini oh je bazar kaman ini tuh boni thaniwo tam dabi tong plus tam ke bahai ke kham gabno seng saima lain sekretari khub tuh ini bazar hor nangman hake karen short circuit ini kham kana hane anga sakhayo tam hake jeng bazar onek kon dore jeng or puja bosole tongo ba jeng bazar kasara aso tongo jeng saima leya jeng गाना चिन पियास दङ चिन बादनो कुलदो बर दुगारगला तिलाके आको अनेक किसु बर बाजिरनो बाय अनेक साइतो खुना बिनो जों फाइने बिनो तो हर बासाका बर हर बासाका जों अनेक किसु दुगाना लेका फायर सार्भिस बर नुहुका नुहुयागो बर फायर सार्भिस सकलिया दुगान प्लस साइन थाङा प्राय 10 ता दुगान खाम थाङोका ताई अनेक दिन धरे सरकार सावो चिन सरकार सरकार खोथा खामानि यागो आइ सरकार फाइसा जोङो नंगो फायर सार्भिस सुनाय पाब्लिक स्टेशन सुनाय सागाथि तागामलाव अनेक बार फाइ मिनिस्टार फाइ जागानाय फैका प्रशासन एसडीएम आबो जखन फाइनि फैका कुनु फाइरलिया बर कयदिन कयेक मास सिगां बुथिनि बिदि बाजार जागा खामखौ आब्रो हाइ सावगो बर इ ताबो सिनाय हाइ सिनाय साव कुनु गाबत लाया चिन टाका जला कन्स्टिट्यूशन चिन मिनिस्टार बर बबो थाखा इ नंगो फायर सार्भिस सुनाय होम हाइ अफिस सुनाय कुन फाइरिं याबो तासो जोनो को फुटबल थाके थिं थाका कुन रियासन आबन बगायना आनि आं कासा इनि नं खानि साना मुसुङो इमिडिएटली सरकार जोनो फायर सार्भिस साबस्टेशन जोनो फायरन बादै आं कोजाव organ खानि बसर चिनि दुगान खामै दङ जों कुनु फाइमा जाया चिनि कुनु इन्सुरेन्स करे हाइ करे जों सरकार खानि कुनु साहाय्य माया आमे थाका बाय थाका गमाय थाङो बसर फागे सरकार सावो इ नं ताबुर सिनाय हाइ सिनाय साव हाइ फुटबल फागे जों दङ जोनो आबन बागाय जों रिक्वेस्ट फाइ सरकार खानि इमिडिएटली जोनो फायर सार्भिस स्टेशन फाइमा बादै आं कोजाव आं जों दिनै थाका যত ফায়ার সার্ভিস গাড়ি তো মানে পৌঁছালে जों नारे कोनसिनाय सरकार जतटुक जों साब स्टेशन फायरसे बर मा थांनाय बंनि जामुं नमुं जों जत एरेन्ज फायरना माने जों पाब्लिक बसिनाय जों सोसाइटि दङ कयेकटा सोसाइटि दङ जों जतन एरेन्ज फायचारि दंनाय जों दिनै अब सरकार जतटुक बसिया सामोन जों हरनि गारिनो ताइ रखलिया जों गारि नारे कोननाय आंसा ताबुं सागरते जोंसो खामनाव थांगा चिनि फार्माव खामग्रा प्राय 7-8 हाइ खामै थाङा पुरा आमन बिसिङाव कयेकटा दुगान डेमिसन खामायगा बोसोराव खति होना प्राय 30-35 लाख हाइ दं माने खाम थाङा दा ताबो अ दुगान जों मालिक खामजांनाय र बरं निबागले नोंथां को गोसार नामसो चिनि टाकार जला चिनि कन्स्टिट्यूशन मिनिस्टार दङबा आंगा साख्लाय मिनिस्टार बंनि खते पुरनो दाति पुरन फाइरवान होय आं आसा खालायो दिनै फुट अरनि मिनिस्टार दङबा tam दुगान खामका कायसा मिस्टि दुगान खामका कायसा जेरक्स मेसिन खाम दुगान खामका आर फरायरि दुगान खामका कायसा हार्डवेयर नि उदावन दङ हा उदावन अनेक लाख मालदार दङ आबो खामै थांबाय इदा बाइक मेकानिक दङ इदा बिउटी पार्लार प्लास इदि दुगान दङ इदा आबो गाना हक खाम दङ दुगान ट्रेक्टर लक जोंसन हारि फाल दङ अनेक किसु दिन थांगा खाथिनाय आम पुरा खोथों दुगान दङ इदा रांसक दुगान खुंसा दङ आम पुरा डेकोरेट दुगान दङ इदा कस्मेटिक दङ कस्मेटिक दुइटा मा खाम थाङो